खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनै ओरैनो आरो टाइम पास बिराद गरम जादों दिनै जोंना बुधबार हाथायमोन बुधबाराथ' थांदोंमोन आरो थांनायाव ओमफ्राय नै जों बुट बायना लाना फैदो दा बे बुटखौनो जानांसिगोन दा उफाय गैला बेदर लाबोदो दा बेदर संना जानोसै ओमफ्राय आंना दा नै हौवायाबा गैया आलासि थांदों न'आव दायो आं जानायखौ नुबा लुगैगोनसो नामा मिथिला आरो दिनै जाना देखायनोसै आयौ गाज्रि सेबनानै लाबोदों आं जानोसै बरिया नियाव मटर गोरा आरो ओमफ्राय गाज्रि बायसिना सेबनानै लाना फैदो साखनि खालामनानै आसार होनानै बे साना बाजारखौ बानायग्रा बिराद फेमास जोंनि हाथायाव बिराद मानसि बायनानै जायो बरिया दा